Nih bedo खेबगोन आं खेब मानसिखौ खेबना जौ गोरानजों बिया गोरानजों होनलादों बिलाइ सिंथिबो दोनरा उखुन्दैसो सिनाया रावखौबो नोंथाङा माबोरै जागोन जोंनि पार्टि निउ इयारनि मुस मुस मोनबाय नालि नालिनो मा जाखो बेयालाय माखौ थाखुमादों रा जौ गोरानजों जाजोबगोन आरो बिसोरो गोजाखौलाय गिसिसो होनदों माथो नै इथिं दं मासे खोबना दं इथिं मासे बिफाङा रायलायदों नोंखौ दहाय सोर आबौआ सुबिर बसुमतारी बिफा लाइमोन बिफा जारला जागोनलै बेदरा बोरै जोंना मेदामा नै हादों थै असाय मा होनदे जानो जमगासिनो आरोना उमब्रेन्डु बहुबालि होननाय बुंदों आरो सामब्राम मोजांसो मोनना सिखारलायबाय हनै हनै ओइ बेदर जानोसै आयस मोनाखैदांलै मोनबाय आयौलै फुथार नागिरदों नामा बेथ' मोनथाराखैमोन दा बांद्रायबो आयौ माखौ थुरसि लायलाय बेखौ बख'नानै दोननो मोनसे थुरसि लायबाव बेखौ बख'नानै मा साइलेन्टसो मबाइलानो आंहा साइलेन्टबाबो गाबा जाबाय भाइब्रेटसो गाबबाय माथो जिसु जानायनि जिसुआ खि जोनोम जायो गाबबाय हेपि निउ इयार जोब्बाय रावबो होना जोंनिया बुंबाय आयु जि गावखांफिनलाव मोसौ खि अमा खिसि बियो गोसा खारदोंना दे जोंहाबो अमा खि जाग्राफ्रा नै निउ इयारनि जाग्राफ्रा बेदर रायफोरनै पार्टि जादों बेदर पार्टि माथो खोमसिसो नुयो खोनागोन दे नांला दालाय हाला बे हिरिबाया इसां गुदियाव थादों इसां खस्थ' खालामगासिनो होनबाबो नायबाय थायो उइथिनो दा गाजा बेदरखौसो दा हा गालाना होसिगोन आं बबे बेदर गालाना होसिगोन जाखोबाबो रावबो मोननाय नंखाया आंखौसो दोनखायो मोनजायो आंबो मोनजायो दरसे माबायदि साउन्ड होदों संख्रि साहा गोसाम संख्रिया नङालै बेयो गोजासो जुमाय गोरान ना गोजा आफा इसुनि अननाया जों मोदोमखौ दरसेबो जालाबाय बे बेगेंखौल' जानोसै इलाय बेखौ दोनदो दरसे दोनखागासिनोबो खालि नोंसोर बुंनाङाब्रा बेयोथ' मुरा गोजासो दां दङ बेयो दा जानो दोनबाय आरोना जोंहा सिख्लाया फुरदैदों थां जाबाय संख्रिया मा डाइलग होयो संख्रिया जाबाय encounter the channel what is this this problem with the man nggak nggak sih kayak mau kerja buah nggak asli ya ya bang Merdan sebaik. tahu gitu Ayo gosong juga.
와우. 라나 가르치 나마. 반로 자야클리 해보. 누구나 라나 차고리 깨자는 하는 놈아. 앙느 흐라요. 하. 하나 랑 하나. 아포카 해. 만치기 사는 게. 괜찮어. 일라이 구리야 구세야. 근데 나만 몰라봐. 너 사슬로 같아요. 비례양 먹어야 되겠어. 삼만 문든. 에 그렇게 들어도 뭐 왜요? 뭐야? 앙라인 로플레. 그거 봐. 왜 감려 부산 좀 피곤해. 난 식당 합식 힘들어. 빵 왜는 거니 삼는. 이거 그 빈도 안 나니. 내 눈도.